आङो दिनै बेयाव जुथुमनाय रायजो राजाफोरनि गेजेराव आरो सरकारनि सिगाङावबो आङो बुंनो गोसो जायो। माने आंहाबो फिसा हौवा सासे दंमोन, सुरज नार्जारी, आरो आं रायमनानि। दिनै बे फिसाया संसारनि बेबादि इन्दि बे दावहायाव बे फिसाया गोमानानै थांबाय, थैनानै थांबाय। आरो आंहा सासे दंबावोमोन बिजामादै। बे फिसा हौवा गैयैखाय बिजामादैखौ न'आव दोनदोंमोन आरो बे बिजामादैयाबो थैनानै थांबावदों। दा आंहा फिसौ हौवासा सासे दङ बिजामादैनि। दा बेबादिनो थैनायफोरनो बे 5 लाख थाखाखौ होगोन होननानै सरकारा बुंनायाव बिटिआर मोननायजों लोगोसे जों गोबां आसा खालायनानै लामा नायनानै दंमोन, नाथाय दासिमबो मोननो हायाखै। आरो आं बे फिसौखौ फोरोंनाय, जाहोनाय आरो फिसा गैयै बेबादि न'खराव गोबां दुखु दाहाजों सोलिबोनांबाय। आरो आंबायदि गोबां बिमा बिफा फिसा गोमाजानायफोर दङ। बेनिखायनो आङो सरकारनिसिम खावलायदों जेन' जोंनो बेबादि गोमाजानाय गोबां दुखु दाहानि न'खरफोरनि गेजेराव जे जोंनो मोननांगौ मोन्थाय, जोंनि फिसानि थैनि दामफोरखौ जेन' सरकारा थाबैनो होयो। आरो आङो बुंबावदों जे डकुमेन्ट हैनांगौ थानायाव, होमब्ला जोङो हैनो रोङाखै आरो रावबो खिथायाखैबो। डकुमेन्टफोरखौ हैनो रोङैयाव नामफ्राबो दा थाबोदों जानो हागौ, नाथाय सिगांनि लिस्टआव ओंखारखादोंमोन आंनि फिसा हौवा बिजामादैनाबो। ओंखायनो दा जोङो बे मिडियानि गेजेरजों जोंनि बे जुथुमनाय गोरों गोराफोरनि गेजेराव जोङो बे थालांनायफोरखौ जोङो जुथुमनानैब्लाबो बे डकुमेन्टसफोरखौ सरकारनिसिम जोङो दैथायहरफिननो जोङो आखायाव लाबाय। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोजोनथोंसै। जों दिनैहाय रायमना कमिटि हलाव मोनसे मार्टियार्सफोरनि जोङो प्रग्राम खालामनाय जादों। आरो बे प्रग्रामाव जोङो ओरैबायदि मोनसे रायलायनानै सरकारनिसिम जोङो मोनसे डिमान्ड बा खावलायनाय, दिनै जिहेथु मार्टियार्सफोरनो जे मोनथाय 5 लाख खरे, बे मोनथायखौ मार्टियार्सफोरनो होग्रोनो होननानै सारमोना गले गले बुंदोंमोन। नाथाय दिनै मार्टियार्सफोरनाव जोङो नुबाय दिनैसिमबो रावबो मार्टियार्सफोरा दिनै जेबो मोननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनै सारमोननिसिम जोङो मार्टियार्स न'खरफोर ज' जानानै जोङो दिनै मोनसे रायमना कमिटि हलाव जोङो मिटिं लानाय जादों। आरो बे मिटिंजों लोगोसे जोङो दिनै सरकारनिसिम जोङो खावलायनाया बेनो, जिहेथु प्रमद सार बिथांनिसिम खावलायनाय, बिथाङा जाहाथे गोख्रैनो जे एनडिएफबिनि मुङाव बा एनडिएफबिफोरा जायफोरा मुंख्लं जानानै थांनाय जेसेबांबो बिथांमोननि जे मोनथायखौ जाहाथे प्रमद सारा थाबैनो होनांगौ। आरो लोगोसे मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरावहाय जे साख्रिबो होनो होननानै सारमोना गले गले बुंदोंमोन। दिनै जोङो बे साख्रिखौबो मुंख्लं न'खरनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनाय जादों जे बे 5 लाख थाखाजों लोगोसे साख्रि 4 ग्रेड 3 ग्रेड बेफोरखौ थाबैनो जाहाथे मुंख्लं न'खरफोरनि थाखाय जोंनो होयो आरो बिनि फारसे रायलायो। बिनि थाखाय जों थारिख होयो। प्रमद सारनिसिम जोङो बेखौनो जोङो मार्टियार्सनि बयबो जानानै जोङो खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे फेरेंगा सारनिसिमबो खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे गबिन्द सारनिसिमबो खावलायनाय थाबाय। आरो जोंनि बे खावलायनाय बादि सारमोना जिथु गोख्रैनो मावफुङाब्ला जोङो दिनै डिसि अफिस, एसडिअ अफिस बा जोङो बिटिआर सेक्रेटारि अफिसावबो जोङो धरना होनो जोङो थाग थियारि खालामनाय जाबाय। दा बेनिखायनो सारमोननिसिम जाहाथे जोंनि बे मोनथायफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो, बेनिखायनो जों दिनै सारनिसिम मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनिफ्राय ज' जानानै दिनै जोङो सारमोननिसिम जोङो खावलायनाय थाबाय।